रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबिजों दिनै उदालगुरियाव सुबुं गौमा खुद्रिसारनाय हाबाफारि। बेराफारसेथिं आसाम सोरखारा गुवाहाटीनिफ्राय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि काजलगावनि पिडब्लिउडि बिफाननि आलासि न'आव दोनहैनो थाखाय थामथिम खालामनाय खौरां मोननाय जादों। नाथाय एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि दैदेनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबिजों उदालगुरियाव रोजा रोजा सुबुंफोरनि बानाजों खुद्रिसारनाय नुनो मोन्दों। आं बे समाव दिनै दंफायो उदालगुरि जिल्लानि मोनसे गेलेग्रा फोथाराव। बेवहाय जों नुनो मोन्दों दिनै गोबां लोब लोब रायजो राजा बिथांमोना बेवहाय रन्जन दैमारिनि उदांखौ लुबैनानै बेवहाय सुबुं थुबुरमा जानायखौ जों नुनो मोन्दों। बेवहाय बिथांमोना गोबाव सम रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय जोबजाना दोननाय बे जोबथेसालिनिफ्राय जोबजानायखौ उदां मोननो थाखाय बेवहाय गोबां बर' रायजो राजा बिथांमोना बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बर'नि जोहोलाव रन्जन दैमारि बिथांनि उदांखौ हास्थायनानै बेवहाय थुबुरमा जानायखौ जों नुनो मोन्दों। आं केमेरामेन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों जे बेवहाय नुनो मोन्दों नोंथांमोना जे गोबां बर' रायजो राजा बिथांमोना बेवहाय थुबुर जानायखौ जों नुनो मोन्दों। आरो लोगोसे बेवहाय बिथांमोना बुंदों जे रन्जन दैमारिखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय बख'नांगौ आरो जेथियासिम जोबथेसालिनिफ्राय बिथांमोना रन्जन दैमारिखौ बख'वा अब्लासिम बिथांमोना सोमावसारबाय थागोन, सुबुं दाराखान्थिजों बिथांमोना सोमावसारबाय थागोन होननानै बिथांमोना फोसावदों। आं बे समाव जोंनि बर'नि सासे मैखोम आइजो दैदेनगिरि बिथांनिफ्राय जों मोनसे माखासे खोथा मिथिनो नाजागोन जे बिथांमोना दिनै फिन आरो राजा लामायाव ओंखारफिननो गोनां जादों। बिथांमोना मानो थाखाय बे राजा लामायाव ओंखारफिननो गोनां जाखो बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे नोंथाङा दिनै बेवहाय गोबां रायजो राजा बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै रन्जन दैमारि बिथांखौ रिलिज होनो थाखाय बेवहाय थुबुरमा जादों। नोंथाङा ना बेनो दिन्थियो जे बर' रायजो राजाया बे जा बिटिआर सुक्ति बिनि गेजेरजों सान्थि लुबैदोंमोन आरो बियो सान्थि सुक्ति हिसाबै सानदोंमोन जे जोङो थारैनो दिदोम सान्थिखौ मोनगोन। खिन्थु दिनै सुक्तिखौल' खालामबाय, सोरखारनि गावसोरनि स्वार्थखौ फुरायनो थाखाय सानैसो दैदेनगिरिनि स्वार्थखौ फुरायनो थाखाय सुक्ति खालामनो दिनै रन्जन दैमारिखौ दिहुनना लाबोब्रबनानै आरो जेलाव सोना दोनफिनबाय। आरो बिथांजों लोगोसे दिनै एनडिएफबिनि गोबां दैदेनगिरि आरो केडार्सफोर जेराव हाबनानै दोङो बिथांमोन गवागौमानि जे बर' रायजोआ सान्थि मोना बेखौनो दिन्थिनो थाखाय दिनै बेयाव रायजो राजाया फैदों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजाया बिथांमोनखौ जेलनिफ्राय गनायखौ हास्थायो। जों आसा खालामो जे सोरबा बर'नि सानै साथाम लिडारा सान्थि फैबाय होननानै फोलाबानो जाया। दिनै सोरखारा जोङो एकर्ड खालामनानै बर'नि गेजेराव जों सान्थि लाबोबाय होनब्लानो जाया। बिथांमोना फैनानै सोंफैथों गामियाव रायजो राजानियाव साफ्रोमबो बर' मानसिनियाव सोंफैथों जे दिनै थारैनो जेलाव थानायफोरखौ हगारालासिनो बर' रायजो राजाया सान्थि मोनमारदोंना मोनमाराखै बिनि फिननायखौ बिथांमोना मोननो हागोन। दिनै बेवहाय जाय फैदों गासैबो बर' हिसाबै फैदों। बेवहाय खुनु बिपिएफ हिसाबै फैयाखै, खुनु इउपिपिएल, खुनु कंग्रेस बिजेपि हिसाबै फैयाखै, आबसु हिसाबै फैयाखै। नाथाय जाय एनडिएफबिआ बर' हारिनि थाखाय नांनाय बे एनडिएफबिनि दागिरि लोगोसे बे गोजोन सुक्तिनि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे जेलाव थानाय जा रिलिज एबा हगारनाय बेखौ लुबैनानैसो दिनै बर' हिसाबै साफ्रोमबो रायजो राजाया बेयाव फैदों। आरो बेखौ दिनै सोरखारा बुजिना लानाया मोजां जे बिथांमोनखौ हगारागौ माने बर' रायजोआ मालाबाबो सिरि थानाय नङा आरो मालाबाबो गोजोन मोनदों होनना बुंनाय नङा। नोंथाङा फोरमायना होदोंमोन जे बिटिआर गोरोबथाया जिबायदि जानांगौ बिदि जायाखै होनना नोंथाङा बुंनाय बिटिआर गोरोबथा माने इट्स ए पिस एकर्ड, बे जाबाय सान्थि गोरोबथा। बाखिखौ दोन
सान्थियानो जुदि फैयाब्ला जों मा खामानि मावनो सान्थिखौनो मोनाब्ला दिनै जायफ्रा सुक्ति खालामबाय बेयो सान्थि एकर्ड माने एनडिएफनि एकर्ड जायफ्रा हाथियार लानानै सोमावसारनाय बिसोरजों खालामनाय एकर्डखौसो गोरोबथाखौसो सान्थि एकर्ड होननानै बुङो डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसनजों खालामनाय सुक्तिखौ सान्थि एकर्ड होननानै बुङा अब्ला दिनै जायफोरनि मुङाव बे एकर्डखौ खालामबाय बिथांमोनखौनो जेलाव सोनानै दोनफिनोब्ला अब्ला बे सुक्तिखौ बोरै मोजां होननानै बुंनो नाथाय बे गोरोबथायाव MOSआव बिथां रन्जन दैमारियाबो गावनो साइन होदोंमोन गावनो आं साइन होनो होननानै थाङाखै बिथांखौ लानानै थांदों माबायदि कम्पालसनाव साइन होनो गोनां जादों बेखौ आरो नोंथांमोन बादिया बुजियाब्ला बोरै जानो कारण बिथां मा कम्पालसनाव बिथ' गाव आंबो सहि होगोन होननानै थाङाखै बिथाङा आनखि आं बेयाव आं जेलाव थानाय मानसि बिथांनिफ्राय जेब्ला एप्रुभेल नागिरनानै थांदों आइबिनि स्पेसियेल डिरेक्टरा तपन देखाया बिथाङा बुंदों आं एप्रुभ खालामनो हाया आं लाइफआ जाहोनानै दोनदों नोंसोर आंखौ आं जेलाव दोनदों आं एप्रुभ खालामनो हाया बिथाङा मालाबाबो गावनिफ्राय आं सहि खालामनायनि खोथा बुंबाय बिथाङा बुंदों जे जुदि बेखौ एप्रुभ खालामनांगौब्ला आं नायग्रोगोन बिथांनियाव बिदोंमोन बिथाङा आइबिनिफ्राय खेबनै थांदों गुवाहाटी जेलाव खिन्थु दियारनाब्ला बिथांनो जेराव सहि होनांगौ बहा होनांगौ मा होगोन बर'फोरनो बेखौ नायनो बिनायाव बिथांनो नायनो होआखै बिथांनो जेब्ला सहि खालामगोननि सुक्तिनि सिगांखालि 26 जानुवारियाव दिन्थिदों 27 तारिखआव एकर्ड जादों 26 जानुवारियाव जेब्ला दिन्थिदों अब्ला बिनि दारि कमा फुल स्टप सोदोब मोनसे सोलायनो हानायबो गैला फेंनो हानायबो गैला आरो नागारनो हानायबो गैला बेबादि समाव दिन्थिनानै बिथाङा सहि होनो गोसो गैया आं बेखौ नायग्रोगोन होनब्लाबो बेखौ मानियाखै स' कम्पालसन बेखौथ' उत्तुरपुरा ब्रह्मआनो बुंखादों बिथाङा मेगन मिसिबनानै सहि होदों होननानै बिथाङा सहि होनो दावराव दावसि खालामाखै बिथाङा आं सहियोब्ला जेलनिफ्राय गगोन होनना बिथाङा होआखै सोरखारा बेखौ लानानै थांदों सोरखारानो कर्टआव बेल फाइल खालामनो अर्डार होदों आंखौ कल खालामदों दिल्लीनिफ्राय बिनि उनाव कर्टआव समबारे 27 तारिखआव हियारिं जागोन होनसेयावबो जोर जबरदस्ति कर्ट जोबनानैबो बेलासे कर्ट बसायब्रबनानैहाय बन्द दिनावबो माने बेल बन्द खालामनानै 4th सैटरडे बन्द दिनावबो बेल बन्द खालामनानै सोरखारानो गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टारनि लिगेल एडभाइजारा गावनो कर्टआव बन्द खालि फैनानै थाला खेवनानै माखासे खामानिखौ मावनानै आइबिया लानानै थांनाय बोसोरनि जानुवारि 27 तारिखआव बर' हारिया गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावबो दिनै सुबुंखान्थियारि सोमावसारनायनि हाबाफारिजों जों खुद्रि सारनो गोनां जादों बियो लासिंसिं आरो सोंखारिथाव गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो दिनै हाजार हाजार सुबुं बर' रायजो राजाफ्रा फैनानै होज्रिखावनो गोनां जादों बेयो जोंनि थाखाय लासिंसिं आरो सोमोनांथाव भारतनि प्रधान मन्त्रि बिथाङा क'क्राझाराव फैनानै फोसावनानै गालांदोंमोन जे बिटिआर सुक्ति बियो बर'फोरजों जानाय गोजोन गोरोबथा होननानै नाथाय दिनै बर' हारिया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गोजोनखौ मोननो हायाखै रन्जन दैमारिया बिटिआर सुक्तिनि सुक्तिकारि जानानैबो दिनैसिम जोबथेसालियाव जोबजानानै दङ 50 जोनिबो बांसिन एनडिएफनि बिर जोहोलावफोरा दिनैसिम जोबथेसालियाव जोबथे जानानै दङ दिनै बिथांमोनखौ सख'नांगौनि थाखाय दाबि खालामनो थाखाय दिनै सुबुं गौमा खुद्रि सारनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो जोङो खावलायदों आसाम सरकार भारत सरकार आरो बिटिसि सरकार बिथांमोना जोंनि दाबिखौ खोनासङो आरो बिटिआर सुक्तिखौ सन्मान होनानै बिटिआर सुक्तिनि सुक्तिकारि रन्जन दैमारिखौ जेन अति हुनखालि जेलनिफ्राय उदां खालामो बेखौनो जोङो खावलायगोन सागानगिरिफोर बिथांमोनानो दिनै बिटिसिआव सरकार खुंगासिनो आरो आसामावबो आं बेखौबो खावलायगोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिसि सरकारखौ सालायगासिनो जुदि बिथांमोना रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जानायखौ हास्थायोब्ला गाबोननो बिथांमोना बिटिसि काउन्सिलाव रिजलिउसन पास खालामथों जे रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै बिथांमोना रिजलिउसन पास खालामनानै गभर्नरनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनो दैथायहरथों अब्लाना जोङो फोथायगोन प्रमद बर' नोंथाङा जेन बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव हरनायनि आखाइ गैया होननानै जोङो फोथायगोन बिथांमोना बुंनो नागिरो दे आयेननि बेखौ जोङो बारगा जानो हाया बिथांमोना बुंनो नागिरो नाय आयेना आयेन बेखौबो जोङो मानियो नाथाय सुक्तिया सुक्ति बे आलादा जिनिस सुक्तिनि उनाव जेखौनोखि गोजोन गोरोबथा खालामदों गोजोन जिनिसा आलादा आरो पानिशमेन्ट जिनिसा आलादा जेलाव थानाय
खालामनाया पानिशमेन्ट गोजोन आरो पानिशमेन्टजों मालाबाबो बियो गोरोबनो हाया गोजोन गोरोबथा जुदि खालामबायब्ला बेनि सिगनेटारिया उदां जानायनि बेहा मोनथाय दङ आरोबाव थांनाय मास मोनसेनि सिगां जेब्लानोखि जोङो एनडिएफबिनि कनभिक्ट जानाय सुबुंफोरनि थाखाय बेल खालामदोंमोन बैखिनि समायाव साबा व्यक्तिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामदों नाथाय रन्जन दैमारिनि बेलखौ रेजेक्ट खालामदों बे मानो राजनितिक षड्यन्त्र नङाब्ला रन्जन दैमारि सारनि बेला मानो रेजेक्ट जाखो बिनि फिननाय नागिरदों जों दिनैनि तारिखाव फैबाय थानाय समाव जुदि जोंनि दाबिखौ असम सरकार आरो भारत सरकार बिटिसि सरकारा खोनासङाब्ला फैबाय थानाय समाव बिटिसिखौ अराय समनि थाखाय जोङो बन्द कुकुना खालामगोन जेब्लासिम रन्जन दैमारि आरो बिथांजों लोगोसे थानाय जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरा उदां जाया अब्लासिमहालागै बिटिसिनि गासैबो अफिस आरो गासैबो लामा गासैबो दखान बजार गासैबो बन्द जागोन जेब्लासिम रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरा उदां जाया आसलते दिनै बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो रायजो राजाफ्रा बे गोरोबथाखौ दिनै सन्तुष्ट जायाखै होननानै बुंनांगोन आरो बिनि कारना दिनैहाय नैबे उदालगुरि जिल्लानि नलबारि नैबे फोथाराव रायजो राजाफ्रा लोब लोब नुजाथिफैनायानो बे मोनसे फोरमान जाबाय आरो बेवहाय दिनैहाय अकल एनडिएफबिनि नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवल' नैबे जाजेनदों बेयो अकल उदालगुरि डिस्ट्रिक्टनिल' खिन्थु बेवहाय कारना जाहैबाय मा दाख्लैबावै जिथु 27 जानुवारि 2020 मायथाइनि 27 जानुवारि बेयाव जि एग्रिमेन्ट जालांबाय बे एग्रिमेन्ट जालांनाया मोनसे बैखम्ब भाबै जालांदों होननानै जों बुंनांगोन आरो जायनिखि एनडिएफबिनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ दिनैहाय जेलनिफ्राय दिहुनब्लांनानै पेरलाव दिहुनलांनानै इन्टारिम बेल लानानै मात्र सिगनेचारनि थाखाय लांबाय बिनि उनावहाय फिस जिहेतु एनडिएफबिनि जे सुक्तिखौ फिस आरो डेभेलपनि होननानै बुंनाय जादोंमोन खिन्थु डेभेलपा जि जायो जालांबाय थासिगोन खिन्थु फिस होननायखौ दिनैहाय एनडिएफबिआ गनायनानै लानो हादिया आरो खारन मानो हादिया एकर्ड खालामनायनि माखासे दाननि उनावनो बिथांखौ आरोबाव जेलाव लांफिनबाय बेखौ ओंखायनो जों दिनैहाय फिस होननानै बुंनो हायाखै बिनि थाखायनो दिनैहाय नैबेयाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय आराम्भ खालामनानै रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे मथा मथि 70 जनसो माखासे दैदेनगिरिफ्रा सेन्ट्रेल जेलाव दङ बिथांमोनखौ गनायनि खाथेराव गोलाव सम संग्रामखौ बानायलांबाय थागोन अलरेडि बेखौनो बुंबाय अलरेडि नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फार्स्ट मोनसे माबाया जाजेनबाय डेमनस्ट्रेसना जाजेनबाय बेनि उनाव क'क्राझार चिरां ओमफ्राय बाक्सा बेवहाय जागोन आरो बेयावबो जुदि बिथांनि गनायनि थाखाय जुदि जेबो राहा लामा लायाब्ला आरो बिनिख्रुइ देरसिन माखासे आन्दालनखौ खालामलांबाय थागोन होननानै जोंहा मोनसे डिसिसन लानानै दोननाय दंखायो Fuck